लोगोफोर माबोरै दङ नोंथांमोना आसा खालामो गासैबो मोजाङैनो दङ जोंनि दिनैनि भिडिअ जाबाय इउनिक फ्रुट्स जायफोरखौ जोङो सिगाङाव जाफेराखै दा बिनो बे बैसा इउनिक फ्रुट्सफोरखौ जोङो ट्राइ खालामगोन आरो बे फ्रुट्सफोरनि सोमोन्दै मोनसे बा मोननै मिथिनो गोनां खौरां बेफोरखौबो खोन्थागोन आरो बबे कान्ट्रियाव मोनो मेन फ्रुट्स लाबोदों बेनो जाबाय बे ड्रेगन फ्रुट्स आरो नैबे जाबाय लोगोफोर एभोकेडो आरो नैबे जाबाय ग्रीन एप्पल आरो बे चेरी आरो बेयाव दङ कास्टार्ड एप्पल आरो बे मोनलांनायखाय बिदि माने सिफ्लेलांबाय आरो जों बेगाव लाबोनायावनो दा जोङो फार्स्टआव बे कास्टार्ड एप्पलखौनो जोङो टेस्ट खालामनानै नायनोसै आरो बे माबिसा खारन बेनो बारा मोनदोंना बेखौनो फार्स्टआव जोङो ट्राइ खालामनोसै आरो शपकिपारा बुंनाय बायसाबा बेखौ बिदि स्किनखौ पिल खालामनांगौ बे सायाव खान्थाल बायसानो स्किन दोङो बे स्किनखौ पिल खालामनाय लोगो लोगो बे सिङाव खान्थाल बायसानो दोङो आरो बे ओंखारबोयो बे बेसा ओंखारबोयो बेखौनो जानांगौ दा बुस्थुआ बायबायना ओंखायनो नुनायाव एसे बोरैबा असाइस जाना थाबाय आरो जानो लोगोफोर टेस्ट खालामबाय दे बिराद गोदै तामाम गोदै लोगोफोर ओरैबायदि गोदै आरो बेगरबो दङ नै बेगरा गोसोम गोसोम बे थिनज्लां बायदि बेगरा बेगरा थिनज्लां बायदि आरो नैबे गोदै आरो गोदैया मोजां नांदों आरो जानानै गोदैबाबो सिनिनि बायदि गोदै नङा आरो जेखि जाया फ्रुट्सनि गोदैयाथ' एसे गुबुन रोखोमनि जायोना बे सेम टाइपनि फ्रुट्स आं सिगाङाव जाफेरदों आरो जोंनि ओजा मोना बे फ्रुट्सखौबो चिक्कु होननानै बुङो एकदम चिनि बायसा गोदै आरो बेबो बेबायसानो मोनफ्रोमबो फ्रुट्सनिनो आरो फिथाइनिनो गावबा गावनि एसे स्मेल थायो टेस्टबो थायो आरो गावबा गावनि एसे स्मेल थायोना एसे गावनि माने फ्रुट्सनि स्मेल दङ आरो जेरैबायदि बेल फिथाइ एसे स्मेल थायोना मोनामनाय थायो बेबायदिनो बे कास्टार्ड एप्पलाबो एसे मोनामनाय दङ आरो गावनि आरो बे खान्थाल बायसानो खिन्थु गोदैया बेलेग आरो टेक्सचाराबो माहाय बेलेग दा बे कास्टार्ड एप्पलखौ साउथ इस्ट एसियानि जा कान्ट्रिज दोङो बेफोराव सबसे बारा मोनो आरो साउथ इस्ट एसियानि कान्ट्रि जेरै थाइलेण्ड भियेटनाम म्यानमार ताइवान बेफोराव मोनो आरो बेयाव दोङो फेट्स दोङो कार्बोहाइड्रेट्स दोङो प्रटिन दोङो भिटामिन बी सी बेफोर दोङो आरो दा बे कास्टार्ड आपेला दिल्लीयाव जों बायनायाव आरो बे 300 लायदों आरो थाइसेयावनो 300 थाइसे बिथायावनो 300 आरो दा जोंना नेक्स्ट फ्रुट फ्रुटआ जाबाय नैबे ड्रेगन फ्रुट्सखौ ट्राइ खालामसै कालाराबो जे मोजां ना साइज आयनो इदि पिंक कालार पिंक टाइपनि आरो ओंखायनो आं बेखौ जानो लुगैदों फार्स्टआव नैबे लोगोफोर इदि खाबाय आंबो मिथियाना फार्स्ट टाइमसो गावनि बायदिनो आरो पिल खालामदों आरो बेखौ मुभिफोराव बिराद जानाय नुयो माथो दा लोगोफोर नैबे आं माने बिनि बिगुरखौ दिहुनना लाबाय पिल खालामबाय दा नैबेनो आरो ड्रेगन फ्रुट्सआ नुनायाव बिदि दावदै बायदि दावदै सेपनिनो ना पुरा पिंक कालार गोसो ओंखारो आरो आयो मोजां नुदों लोगोफोर नायलाय बे बेसा नुयो आरो नैबे लोगोफोर बिदि हानायनि उनाव आरो इदि आं बुंदोंमोन ना आवगायाव माने मानसिफोरखौ आं जानाय नुयोमोन आरो इदि सिङाव सिबिं बायदि इदि गोसोम दङ आरो कालारफुल नायलाय फ्रुट्सआ दा जानानै र' बे बारा गोदै नङा खिन्थु मोजां बे किवि टाइपनि नोंथाङा किवि नुफेरदोंना किवि बे अरुणाचलाव जायो आरो किविया बे किवियाबो इबायदि बे गोसोम सिबिं बायदिया थायो आरो किविनि सिङावबो बे किविनि सेम फेमिलिनि जायो अनलि कालारा पिंक ओमफ्राय आरो बे गोसोमा सिबिं बायदिया किवि फ्रुट्सआवबो थायो आरो इदि एखे माय गोदैया खम माय बिनि किविनिया एसे बारा नै बिदि आखायाव इदि पिंक नांदों आरो फ्रुट्सआ पिंक कालारनि नालाय इदि आरो दा बे ड्रेगन फ्रुट्सआवबो सेम एनार्जि दोङो कार्बोहाइड्रेट दोङो प्रटिन दोङो आरो मेनलि भिटामिन सी दोङो आरो बेयाव बे थाइलेण्ड ताइवान फिलिपिन्स मालयेशिया श्रीलंका बेनिफ्राय अस्ट्रेलिया इजराइल बेफोराव मोनो आरो बेनि अनगायै बे साउथ आमेरिकान कान्ट्रिज जेरैबायसा मेक्सिक' इकुवेडर बेनिफ्राय कलम्बिया बेफोरावबो बे ड्रेगन फ्रुटनि आबाद मावो आरो बेयावबो दा बेनोमोन आरो बेनि टेस्टआ माहाय गोदै आरो बारा गोदै नङा आरो बे आरो बेयाव सिबिं बायसा दोङो आरो ग्रेन्स दोङो आरो सिङाव दा बेखौ दोननोसै
दा जोङो बे ड्रेगन फ्रुट्सखौ बायदोंमोन बेखौ माहाय खमावनो मोनदों बे थाइसेयाव 108 रां लादों आरो 108 रां लादों आरो थाइसेयाव बे बारा दाम नङा आरो कम्पेरेटिभलि बे कास्टार्ड एपोलनिफ्राय खम आरो दा जोङो नेक्स्ट फ्रुटआव थांनोसै आरो दा लोगोफोर जोंना नेक्स्ट फ्रुटआनो जाबाय नैबे एभोकेडो बे सबसे फेमास फ्रुट दं सेलिब्रिटिसफोरा जानाय फ्रुट आरो बे दा बेखौबो जोङो ट्राइ खालामनोसै बेखौ बहुत जानाय नुयो फिल्मफोराव दा जोङो ट्राइ खालामनोसै आरो बेखौ गम मोनो सिङाव मोनसे बेगर थायो आरो होननानै बाट माबायदि दिहुनो बेखौ मिथिया नैबेनो बे बेगर मोनसे दंमोन आरो नैबे बेगरा गेजेरावनो आरो माबा जालांबाय सेखाजों हानायखाय आरो बायलांबाय बे गोमोन ना ओंखायनो गावबा गाव ओंखारलांदों आरो बेयो बेसेबां ओंखारलाङो आरो माबा सोमफ्राम बायदिसो मोनदोंना लोगोफोर बे बिगुरखौ दिहुनबाय नालाय बे बिगुरा एसे गोसोम गोसोम कालारनिमोन आरो गोसोमबो नङा एसे दा आरो सोमफ्रामनि बायदि नुबाय नै दा टेस्ट खालामनोसै आं नैबे एभोकेडोखौ खान्थाल गोथां जानाय बायदि जेबो टेस्ट गैया बेखौनो सेलिब्रिटिफोरा जायो होमबा बेंबो गैया बिदि होनो आरो माने गोदैथ' नङा गोखैबो नङा गोखाबो नङा टेस्टलेस माबोरै जायो बेखौ मिथिया लोगोफोर बे फ्रुट्सखौनो मानसिफ्रा जि जायो डाइटिं खालामबाबो मालाय एभोकेडो जायो जायफोर जिमाव थाङो बिसोरबो जायो जों नुबाय थायोना मालाबा मुभिफ्राव जों जे खान्थाल गोथां जायोना संख्रि बानलु लगायनानै बेबायदिसो लोगोफोर टेस्टआ पुरा टेस्टलेस जेबो टेस्ट गैया मा होनगोन बेखौ गोदैबो नङा गोखाबो नङा गोखैबो नङा मोनामनायबो गैया फ्लेभारलेस आभाकाड'आ बेबो 300 रां पार पिस लोगोफोर जों थाइसे लाबोदों एभोकेडो बेनो जाबाय 300 रुपिस ओमफ्राय बे 300 रुपिसनि फ्रुट्सआ जाबाय टेस्टलेस जोंनि बादिबा आरो बेखौनो मानसिफ्रा हेल्थ बेनिफिट्स दङ होननानै जायो बेखौ जुदिও माने टेस्टलेस बेनोथ' गुन थाखागोन ना ओंखायनोथ' दाम गोसा दा बे आभोकाड'आव मा दङ नायनोसै बे आभोकाड'आवबो सेम एनार्जि कार्बोहाइड्रेट्स फेट्स प्रटिन्स भिटामिन बी एन्ड सी दङ बेनिफ्राय केलसियाम आयरन मेग्नेसियाम फस्फरास पटेसियाम जिंक बेफोर गासैबो मिनारेल्सफोर दङ बेनिखायनो बेखौ जायो सबानो ओंखायनो दाम गोसाबो मेक्सिको डोमिनिकान रिपाब्लिक पेरु इन्डोनेशिया कलम्बिया ब्राजिल केनिया इउनाइटेड स्टेट्स बेफोर दङ आरो बेफोर कान्ट्रियाव बे एभोकाडोखौ सबसे बारायै काल्टिवेट खालामो आरो प्रडाक्शना बारा जायो आरो बेफोर कान्ट्रियाव दा लोगोफोर बेखौ दोननोसै दा नेक्स्ट फ्रुट दा लोगोफोर जोंनि नेक्स्ट फ्रुटआनो जाबाय नैबे ग्रीन कालारनि एप्पल जोंथ' नर्मेलि जोंनि ओजा जों जिबायदि एप्पल जायोना बेथ' एसे गोजा कालारनि जायोना गोजा बा एसे पिंक कालारनि जायोना बाट बेयो बे कालारनिनो जायो आरो बे कालारानो बिदि गोमोनबाबो बिदि गोथांबाबो बिदि आरो गोमोनबाबो बे सेम कालारावनो थागोन आरो कालाराबो ग्रीन आरो ओमफ्राय दखानिया होनदों आरो टेस्टआ एसे बेलेग जायो होनदों बेलेग माने बारा बै एप्पलनि जों नर्मेल जि जायोना एप्पल बे एप्पलनि बायदि नङा आरो बे गोदै बारा नङा बिदि बुंदों आरो दा नायनोसै माबायदि दा टेस्ट खालामना नायनोसै दे लोगोफोर नर्मेल एप्पल बायसानो मोजाङानो खिन्थु बिसोर दखानियासो होनदोंमोन आरो बारा गोदै जानाय नङा बिदि होननानै बाट गोदैयानो एसेबां गोदै नङा बाट एप्पल थायोना एप्पलनि टेस्टआ एखे मोजाङानो मोनदों बेखौ जानानै एसे बैग्रि जानाय बायदिबो मोनो गिदिर गिदिर बैग्रि मोनजायोना बे मेनलि मायाव मोनो बे एप्पलखौ मोनो अस्ट्रेलिया USA बेफोराव बारा मोनो आरो बे एप्पलखौ बे ग्रीन एप्पलखौ ग्रेनि स्मिथ होननानैबो मिथियो आरो स्लाइटलि गोखै आरो होमबाबो पाता मोना बारा पाता मोना आरो बेयाव सेम एनार्जि कार्बोहाइड्रेट फेट्स प्रटिन भिटामिन बी एन्ड सी दङ मिनारेल्सआव केलसियाम आयरन मेंगानिज फस्फरास पटेसियाम जिंक बेफोर दङ आरो लोगोफोर नैबे ग्रीन एप्पलनि प्राइसआ आरो आं बेखौ बायदोंमोन थाइनै बिदि एखे सेम साइजनि आरो थाइनै बायदों थाइनैयाव लादोंमोन 194 रुपिस दा लोगोफोर जोंनि सबसे लास्ट फ्रुइट्सआनो जाबाय नैबे सेरि बे नुनायावनो माहाय मोजां नुदों माथो साइजआनो मोजां मोनदों फिसा एप्पल बायदिनो फिसा एप्पल बायसा
बे प्लाम बायसा जायोना प्लाम बायदिबो नुयो ओमफ्राय फिसा शेपनि एपोल बायदिबो नुयो आरो कालाराबो बिदिनो ना प्लाम बायदिबो नुयो एपोल बायदि नुयो ओमफ्राय आरो मोनसे दङना बे जोंनि बारिफ्राव जायोना पनियाल बायसा पनियाला माया डिफरेंट बिनि से गोल शेप जायो आरो एबार फार्स्टआव इनि डिटेल्सखौ मिथिनोसै बे चेरिया जाबाय बे स्वीट चेरी होननानै बुङो बे स्वीट चेरिया सबसे हाइस्ट प्रड्यूस जायो टर्की बेनिफ्राय यूनाइटेड स्टेट्स ईरान स्पेन इटली बेफोर कान्ट्रियाव सबसे बारा जायो आरो बेयाव दङ एनार्जी कार्बोहाइड्रेट फेट्स प्रोटीन भिटामिन ए बी सी के बेफोर दङ आरो मिनारेल्सफोराव कैल्शियम आयरन मैग्नीशियम मैंगानीज फस्फरास पोटेशियम सोडियम जिंक बेफोर दङ आरो बेयाव सब एखे जों लोगोफोर दासिम जेसेबां फ्रुइट्सखौ जोङो जाबाय आरो ट्राइ खालामबाय सबबावनो माने मिनारेल्स आरो भाइटामिन्स सब एखे दङ आरो मिनारेल एन्ड भाइटामिन रिच फ्रुट्स आरो बेनिखाय दामफोराबो बारा आरो कमनलि मोना आरो दा लोगोफोर जों जाना नायनोसै खौबो बिनि टेस्टखौबो खोन्थानोसै जानानै माबायसा नुनानै एफा समायना नुदोंना बिराद टेस्टि गोथाव जादों टेस्टि जागोन बायसा मोनदों बिराद गोदै बरिया लोगोफोर बिराद मोजां गोदै आरो बेखौ आधा केजि जानो हागोनलै आंबो हागोन बिराद मोजां लोगोफोर बे गोदैबो आरो टेस्टआबो मोजांथार आरो बे फ्रुट्सआव बैग्रि बायसा बेगरबो दङ खिन्थु टेस्टआ बहुत डिफरेंट बेनि टेस्टखौ एक्सप्लेन खालामनो हानाय नङा आरो बे प्लामजोंबो रुजुजायो आरो प्लामखौ नोंथांमोना सिनायोना जोंनि जा गामिफ्रा बयनिबो न'खर थाखायो बिनि साइज गेदेर जायोना साइजआव बाट नुनायावथ' बेबायदिनो बाट टेस्टआ बेबायदि बुंनो हाया आरो दा बेनि टेस्टखौ मा होनना बुंगोन टेस्टआ डिफरेंट खिन्थु गोदै आरो बिराद गोदै मोजां आरो जानो मोजांथार आरो बेनि टेस्टआ चेरिया जाबाय 700 रुपीस पर केजि दा सानना नाय लोगोफोर बे जेरैबायदि जानो गोथाव नायनोबो समायना बेनो 1 किल'आ बेसेबांनो 700 रुपीस आरो जों बेसेबां लाबोदों आधा किल' ना जों आधा केजि लाबोदों जों 350 रुपीसआव लाबोदों आधा केजि ओरैबायदि दाम गोसा फ्रुइट्स बापरे खिन्थु जानायाव मोजां आरो पुरा पैसा बसुल बे ओरैनो जेनेबा एभोकेड' बायदि नाङाखै आरो लाबोनानै जोङो टेस्टलेस बिदि नङा आरो दा जोङो बे मोनबा रोखोमनि फ्रुट्सफोरखौ जोङो दिनै टेस्ट खालामबाय आरो बे दङमोन ड्रेगन फ्रुइट्स एवोकाडो बेनिफ्राय बे कास्टार्ड एप्पल ग्रीन एप्पल आरो बे चेरी बेफोरनि गेजेराव नों बबेखौ सबसे बेस्ट मोनदों सबसे बेस्ट बेखौनो मोनदों चेरी जिहेतु बे गोदैबो आरो बेनि टेस्टआबो एकदम बुंनो हाया आरो मोजां आरो सबसे गाज्रि माखौ मोनदों सबसे गाज्रिथ' आं गाज्रि होनबाथाय आं बेखौ बारा मोजां मोनाखै बे गोदैया मोजां मोनदों बाट आरो बेहायना नैबे फ्रुइट्सआव आरो अनलि बेगरल' मोनजायो आरो मोदोम गैया आरो मोदोम गैया जानो थाखाय मोनबो गैया आरो बारा आंबो सेम बेखौनो चेरीखौनो बयनिख्रुइबो बांसिन मोजां मोनदों बे मोनबा फ्रुट्सनि गेजेराव सबसे बांसिन मोजां मोनदों बे चेरीखौ बेनिफ्राय सबसे वर्स्ट सेम आंनाबो बे आभोकाडोआ एफा दाम गोसा आं बेखौ बे मिनारेल्स भाइटामिन्स मिनारेल्स थाबाबो बे आभोकाडोआ एकदम टेस्टलेस आरो अमा बेदर 1.5 किल' मोनगौमोन जोङो बेखौ मानो जायो बेखौ मिथिया आरो एफा मिनारेल्स भिटामिन्स बेलेग फ्रुट्स जानानैबो मोननो हायो बे आभोकाडोखौल' मानो जायो मानसिफोरा बाट बेखौ जाबानो जे मोनगोन बिदि नङा आरो जों नर्मेल जे कमन फ्रुट्सफ्राबोथ' बेहाय जि दङ बेनो थायो आरो सेम मिनारेल्स भाइटामिन्सफोरखौ मोनगोन नाथाय बे आभोकाडोखौ आं बाहायबो मोजां मोनासै आरो आं जागोन दिनै दा जोंथ' बायना लाबोबाय फैसा होनानै बेनिखायनो जागोन आरो फोजोबगोन आरो जोङो बे सिगाङाव जाफेरै एबा टेस्ट खालामफेरै फ्रुट्सनि रिभिउ खालामबाय आरो आसा खालामो लोगोफोर नोंथांमोना जोंनि बे चेनेलखौ सापर्ट खालामगोन होननानै अब्लासो जोंबो गोदान आइडियानि कन्टेन्ट लाबोनो थाखाय एनकारेज जागोन आरो होमबा आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालाम शेयार खालाम आरो लोगोसे नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाबानो जाबाय सोर माने जों माने टेस्ट खालामफेरै बे मोनबा फ्रुइट्सखौ आवगायाव सोरबा जाफेरदोंमोनबा आरो नोंथांमोना कमेन्ट खालामनानै खोन्थाबानो जाबाय आरो बे फ्रुइट्सखौ आं जादों बा बे फ्रुइट्सखौ आं मोनजायाखै बिदि होननानै नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय आरो अब्ला जों मोजां मोनगोन आरो लोगोफोर दिनैनि थाखाय एसेनोसै नोंथांमोनखौ जोङो लोगो मोनसिगोन जोंनि नेक्स्ट भिडिअ बाय बाय